알루에다. Mezang, Hailuria ke mojang. 알루에데 코로나 자야 그나마. Ma Hailuria ke pagla rao bunga. Ya kui manu korona jala bainu. Pagla bidi jayu. Koro se sarai mondong anga. Thewbabu doktor थाङाखै आङो. अब्ला आदाया डक्टरनाव नायजाहैदोब्रा अब्लासो मोजां मोनगोन नङाबा कर'ना जादोंबा क्वारेन्टाइनाव थानांगोन बे फाग्ला आं नायजायाल' डक्टरनाव थाले आं डक्टरखौ गियो मानसिफ्रा बायदिसिना बुंलाबायनायखायनो आसरित आलु आदायाबो डक्टरखौ गिरायनाय जाबाय आसरित नायजा फाग्ला आदा आसरित दानि मानसिफोरा लोमजाब्ला मानो डक्टराव थांला गोदोबा एसे लोमजाब्लानो डक्टराव थाङोमोन आसरित मा जालांखो मानसिफ्रा डक्टरखौनो गिग्रासो जाबाय गोदोबा लोमजाबानो डक्टराव थां नायाव थां होनना बुङोमोन दा एसे लोमजाबा डक्टराव थाङा होनना बुङो मा जाखो जुगा सोलायबायलै ओइ हायलुरि जुगा सोलायबाय बेखायनो गिनानै थाङाखै आं जुगा सोलायबाय गोदोनि बायदि नंला मोनथिगौ आलु आदाजों रायलायबावलाब्रा माथोसो रायलायबाय थाबा आहा आलासिनाव थांनायासो लामायाव थालांनांगोन बहाबा थांसैहाय आंहा दे थां आंबो थांनोसै आहा मैथा मोननोसो थांनो फैखादोंमोन नोंखौ लोगो मोननानै ज्राव दे थां